हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयबो रायजो राजानो जासिहरग्रोबाय। दा आङो नोंथांमोनजों सावरायनो होननानै दान्दिसे आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नुजाफैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। दा दिनैहाय मोनसे फिसा कन्टेन्ट लानानै फैदों। दा बे कन्टेन्टआनो जाहैबाय मा होनो सुइजारलेण्ड। BTR सरकारनि परिबर्तन सरकारनि UPPL सरकारनि सुइजारलेण्ड। दा बे सुइजारलेण्डआव दिनै बिसिबां डेभेलप जादों दा बेखौ नोंथांमोनहा नायलांनो हागोन। गोमो गोथां गोजा बिबार बारिजों बिसिबां समायदों बे सुइजारलेण्डआ। नोंथांमोना बे सुइजारलेण्डखौ नुयोबा ओरैबायदि गोसोआ माने फाग्ला जागोन, माने खनसे नायनायनि उनाव माने ओरैबायदि नायनो लुबैबाय थागोन। बे सुइजारलेण्डखौ नायनो सानबाय थागोन। दा नोंथांमोनहा नायलांगासिनो थादो, आं भिडिअखौ होलांगासिनो दं। दा नैबे प्रमद बर' बिथांनि UPPL सरकारनि परिबर्तन सरकारनि सुइजारलेण्डखौ नोंथांमोनहा नायलांदो। आं लासैनो देखायलांगासिनो दं। दा आङो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नाइस भेरि नाइस। बा प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव प्रस्टार बिसिनायनि सुरु। प्रस्टार बिसिनायखौ नायोबाथ' बे सरकारा बेलथायसिगोनसो नामा प्रमद बर' नोंथां। आयौ फाग्ला माबानि सुइजारलेण्डनि प्रस्टारनि पस्टआबो माथो औवानिलायसो। जोंनि BTC आवलाय माथो आगोल लहानिसो जाजोबोमोन। बाप रे, सुइजारलेण्डखौ नुफेराखैमोनलां, दिनैसो प्रथम सिमांफ्रावनो नुबाय थालायसिगोन सुइजारलेण्डआ। आयौ सुइजारलेण्डनि लामाया माथो गुवारथार। हैस फाग्ला। दे लासै थिखोना फैदो। औ फैदो। मोना गाज्रि मोना। दे फै। बा बेफोरसो प्रमद बर'नि सुइजारलेण्डनि दालां। गिलु फालु मोजां नायदो गाइस, मोजाङै नायनानै ला। नैबेयाव जाहैबाय मानसि थाबायग्रा। नायदो माबायदि गाइस, माबायदि थाबायनांगौ नायदो। नायलांबाय था। बा थिगानो दंलै प्रमद बर' नोंथांनि सुइजारलेण्डआ। नोंथाङाथ' बिराद डेभेलप खालाममारबाय माथो। बोसोरथाम बोसोरब्रैयावनो गिलु फालु हाइ फाइ डेभेलप जाबायलै। आरो जुदि माखासे बोसोर थांनांगौबा माबायदि डेभेलप जाबावगोन फालाय। गाइस नोंथांमोनहाबो बे गिलु फालु समायना रमायना बिबार बारियाव बेरायफैनो हागोन, नायफैनो हागोन। माबायदि गोसोखौ गोजोन मोनलांगोन। नोंथांमोनहाबो नायफै। आरो नै मा होनो बेफोराव सुइजारलेण्डनि दालाङा जयसजोंनो थाबायनांगौ। नायलांदो। आरो नै बेयावबो मोनसे, बेयावबो जयसजोंनो थाबायनांगौ। सुइजारलेण्डनि दालां बेबो। दालांजों मानखोदोलै जोंहा। जागोनना जाया? जायाबा ओंखारनांसिगोन। सुइजारलेण्डनि दालां। नायबावदो। थांजायो बेजोंबो। सुइजारलेण्डआवबो एसे मोजां लामा थायो नङा होमबा आदा? बे जाबाय प्रमद बर'नि मा होनो प्रमद बर' सरकारनि सुइजारलेण्डआव बेसे मोजां दालां थायो गाइस। नायलांदो। नायलांबाय था। आरो नैबेयाव गलांनांगौबाथ' नै सेस जाखागोन माथो, गथ'फोर थाबायनानै गलांनांगौबा। बेनो जाहैबाय प्रमद बर'नि सुइजारलेण्ड गाइस।
बेखौनो बिथाङा हाग्रामाखौ बिराद बखियो एकदम जेबो मावाखै होननानै। दा बिथांमोना गावस्रा दाना मानो बे सुइजारलेण्ड लामाया दासिमबो बिदि थाबाय थाखो। बे जाहैबाय प्रमद बर'नि सुइजारलेण्ड लामा, सुइजारलेण्ड दालां गाइस।